खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 मे मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव गोबां गिनाय फैगोन। बबेबा मोनसे दाय मावनानै गोसोआ उसुखुथु जागोन। गिनाय मेवनायजों जेबो खामानि मावनो हानाय नङा। वृष राशि। देहायाव मेंनाय फैगोन। गोब्राब खामानि मावनानै देहाखौ लोरबां मोनगोन। लोरबां देहाखौ जोथोन लाखिनाया नोंनि साबसिन। मिथुन राशि। न'खराव मोजांसिन सम। गासैबो गोरोबलायनो हागोन। खामानि मावनो लानायखौ न'खराव जयै थांखि लागोन। कर्कट राशि। आंखालनि समाव हरखाब न'खराव धोन फैगोन। न'खरनि धोन सम्पति बारायनायखौ लानानै गोसोआव हाजासे रंजाखांगोन। सिंह राशि। दिनै नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। मोनखानाय खामानिया खहा जागोन। खहाखौ लानानै दुखु फोरमायगोन। कन्या राशि। देहायाव सानाय सुनाय जागोन। देहानि सानाय सुनायजों भुगिनांगोन। देहानि जेंनाजों जेबो खामानि मावनो हानाय नङा। तुला राशि। बिसि फिसायनि गेजेराव साबसिन बुजिलायनाय सम। सानैजों सुखु अनलायगोन। खोथाफोरखौ फोरमायलायगोन। वृश्चिक राशि। सांग्रां जा। नोंथांनि सोरगिदिं सुथुरा बांसिनगोन। सुथुरनिफ्राय रेहाय मोननाय नङा। सुथुरानो नोंखौ खैफोदाव खोख्लैनो हागौ। धनु राशि। मोजां सान। रां रुफा आरजिनायाव मदद मोनगोन। जायखिजाया बेफार फालांगियावनो मुलाम्फा जानो हागोन। मकर राशि। गोसोआ मानोबा उसाव बादाव जागोन। बोरनाय गोसोजों संसाराव गुलुं गुजुं जागोन। साननायफ्रा आद्रा जागोन। कुम्भ राशि। न'खराव धोन सम्पति बारायगोन। साननाय बायदि न'खराव मुवा बेसाद सोरजिगोन। गोसोनि हास्थायनायफ्रा उदां जागोन। मीन राशि। बिमा बिफानि फारसे बांसिन अननाय फैगोन। बिफानि खुसिखौ नुनानै गोसोआव गोजोननाय मोनगोन। बिफाखौ मदद होफागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा इन्जिनियारिं डिजाइनार आरो PhD डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिसननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसेयै बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिसननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोनहा दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।